बे दुखुआ उजिनो बयहाबो मुनुसाल' नङा जारला मिथिंगायाबोसो रानजिं हाबो बिखुं थोरफो लामसेयावनो उखुम मुदा नायदावनाङो बे जोब्बाय दोंनै फरायबाय आं टाइमासो दोंसे फरायबावनोसै दोंसेबाव आरो मोनसेबाव माने सनला बाखोब्ला अबयसे माबाबो दङमोन बैसागुनि सेर सेर बैसागुबो दंमोन माने बैसागुनि खन्थाइ आरोखि नांला बेखौनो दोंसे खायबावसै खन्थाइखौनो माने लिरना लाबोआखै नालाय महिमा आच्छा आहम ओं ह्रिं ह्रिं फुटसे हा अख्रां बेरगावहां सोदोबजों सोरजिबाय नों आफा बुहुमखौ गोजों जोबदोंनि जेबो जिउ जिराद आराद फैलाव नोंनि अख्रां बिखा फ्राद हाथरखि हाला रिथि राथाव गोजों दैमा दैसा हाजो हाला गोथां गाबजों आफा सोरजिगिरि नोंनो मुलुगनि सासे जोबथारनोसैलायनाय आठसारि थांबाय सयल'सै बेबादि आरोखि सानस' हाया मिथि हाया एसेबो मैया नोंनि महिमा गेलेनायखौ सान हर जिरान गैयै एसेबो सिनथिनाय खालि राहानि बे बुहुमखौ महिमा नोंनि सोर मोनदां मोनदों मानो गावनि सोरजिखौ लांफिनदों गोजोन्थों रोजा रोजा साबायखर थाबाय मानोना जों खन्थाइ बुङोब्लाथाय जोंहा सल' खन्थाइयाबो खन्थाइनि मोनसे जोबोद गोनांथि बाहागो दा जों दिनैनि दिनाव जों सल' खन्थाइखौ खोनानो मोनाखैमोन साननिफ्राय खोनानो मोनबाय जों बांसिनानो रमान्टिकसो मोदोमबोजोबदों आरो दहायनिफ्रायनो सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासिबो दहायनिफ्रायनो रमान्टिकसो मोदोमबोजोबदों दा बे समाव